বড়ো মানুহবিলাকৰ বিটিচি চুক্তিৰ বিটিআৰ চুক্তিৰ সব কাম কৰি দিব লাগে বুলি এবাৰ বিধানসভাত এনেকুৱাকে ধৰিলো নহয় একদম সিহঁতৰ মাথা গৰম হৈ গৈছে বড়ো মানুহবিলাকে বড়ো এমএলএ বিলাকেও ধৰা নাই যিটো সেইটো মই ধৰি দিলো ধৰি দিয়াৰ কাৰণে একদম বিজেপি চৰকাৰ হিলি গৈছে এটা কাম কৰিব লাগিব जोंनि बर' हारिनि माखासे सिस्टेम आरो थासारिफोरखौ दिनै गुबुन हारिनि आथिं सिङाव थांहां जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ आरो बे समावनो गुबुन हारिया जोंनि बर' माहारिनि माखासे सिस्टेम आरो सिचुएशनफोरखौ गावसोरनि आथिं सिङाव गादबनो थाखाय जर जबस्ति पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि बायदिसिना बिथिंजों जरदान खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ बे समाव दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन आङो दिनै जोंनि हारिनि माखासे मिनिस्टार आरो एमएलएफोरा देरहालांखांनायनि उनावहाय पलिटिकेल पावारखौ बाहायनानै जोंनि बर' हारिनि माखासे जेंना जेथोफोरखौ सुस्रांनो हायो जोंनि बर' हारिनि माखासे जेंना जेथोनि एगेन्स्टआव गसंथानानै बाथ्रा बुंनो हायो नाथाय बैसोरखौ जोङो मालाबाबो बाथ्रा बुंनाय खामानिखौ मावना होनायखौ जों नुनो मोनाखै दा जायफोर लिडारफोरखौ जोङो पावाराव थानानैब्लाबो जोंनि बर' हारिनि माखासे खामानिफोरखौ पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों मावनानै होनाय बा एगेन्स्टआव गसंथेनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनाखै बैफोर लिडारफोरखौ दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सिनायनानै लानाया मोस्ट इम्परटेन्टसिन आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि लिडारखौ बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जोंनि बर' माहारिनि बिखानिफ्राय एकेबारे एरख'नानै दोननांगौ जाहाथे फैबाय थानाय समाव जों बेफोरबायदि लिडारखौ जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ जेन जों होनानै सापर्ट खालामबावा बेनि थाखायसो बेखायनो जोङो दिनै डिसाइड खालामनांगोन सोरबायदि लिडारनि दैदेननायाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों एसेब्लाबो हां लानो हायो एसेब्लाबो उदाङै जोङो थानो मोनो एसेब्लाबो जोङो सान्थियै जोङो सावरायलायनानै बायदिसिना बिथिंनि प्रब्लेमफोरखौ इस्युफोरखौ जोङो सुस्रांनानै लानो हायो बैफोरबायदि सुस्रांनानै होग्रा बैफोरबायदि सुस्रांनानै जोंखौ हेफाजाब होग्रा लिडारफोरखौसो दैदेनगिरिफोरखौसो जोङो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनो थाखाय जोङो सुजुग सुबिदा होनांगौ सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोंनि बर' हारिनि बिखायाव होलांनाय गालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिया गोथां जानानै दङ आरो बे बुहुमाव जेब्ला समसिमहालागै जोंनि बर' हारिया थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै गोथां जानानै थागोन नाथाय रथ' बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि होलांनाय गालांनाय सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिखौनो जोंनि बर' हारिनिनो माखासे बर' फिसाफ्रा मिसइउज खालामनानै माबायदि इउ टार्न गोलाव लामाजों गिदिंनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि बाला सारनानै बिसोर माबोरैहाय मिसइउज खालामदों बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो थांगासिनो दङ बे सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि लामाजों माखासे जोंनि बर' हारिनि सेल्फिश लिडार दैदेनगिरिफ्रा थाङै थाङै हान्थियै गोलाव सम हान्थिफ्लाना जों रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफ्लाबोदोंमोन नाथाय जों रायजो राजाफ्रा जेबो मिथिस्लाबदिया बैफोरबायदि लिडार दैदेनगिरिफोरानो जोंनि बर' हारिनि सोरबा बर' फिसा दैदेनगिरिखौ नंखाय दायाव फाव फान्दायनानै जों रायजो राजाफोरनि सिगाङाव नंखाय फोलानानै जों रायजो राजाखौ फोथायहोबोदोंमोन आरो जों रायजो राजाफ्रा बै नंखाय सेल्फिश लिडार दैदेनगिरिनि बाथ्राखौ जोङो नंथारगौ साननानै जोङो फोथायबोदोंमोन मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन बेखौ फोथायै जोङो जोबोद सापर्ट होबोदोंमोन मानसिया सैथो साननानै नाथाय फैयै दिनै मोनसे ओरैबायदि स्टेज जाफैबाय बे स्टेजआवसो बेनि गाज्रि गोसो बेनि अहंकार गोसो बिनि थगायनाय सेल्फिश माइन्डखौ जों रायजो राजाफ्रा फोरमान मोनबाय अब्ला नायदो रायजो राजा नोंथांमोन जोंखौ बे सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि लामायाव लाफानानै दुलाराय बर' माहारिनि बर' फिसाफोरखौनो थगायबोदों दिनैयो जों रोखा मिथिबाय रोखा फोरमान मोनबाय जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिया लिडारा जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायबोदों आरो दुलाराय बर' माहारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै बिसोरो दिनै गावबा गावनि पकेटाव सोनानै लादों आरो सोनानै लाबाय थानायखौ बिसोर जेब्लायबो सिमां सुजुयो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' माहारिनि मोनसे माहारियारि आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै बिबानखौ लानानै माखासे बिबानगिरिफ्रा गोलाव समनिफ्रायनो जों रायजो राजानि मेगनाव हाद्रि बाला सारनानै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि पावार एन्ड फांसनफोरखौ रुल्सफोरखौ संबिधानफोरखौ मिसइउज खालामबोबाय थादों गावसोरनि बेनिफिट्सनि थाखाय बिसोरो अलरेडि आन्दोयै गोलाव समनिफ्रायनो बाहायबोबाय थाखादों नाथाय
दुलाराय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनैयो बैफोरखौ जोङो उदिस लानो रोंलिया जों बैसोरखौ मोजां होननानै फोथायदों बैसोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा साफा गोख्रों माहारि अनफावरि दैदेनगिरि महरै जों बिसोरखौ सिबिबोदों नाथाय बैसोरनो जोंखौ थगायबोदों दुलाराय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ बिसोरो मिसइउज खालामबोदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव A to Z जायखिजाया गाज्रि आबहावा गाज्रि बारहावा सोमजिनायखौ जों नुयोब्ला बेखौ फोसाबलांनायजों लोगोसे बे बर' माहारिखौ बे बुहुमाव फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय लोगोसे जोंनि बर' माहारिनि माखासे सिमांफोरखौ जाफुंसार होनांगौनि लामाजों हान्थिलांनायनि थाखाय साफ्रोमबो बुहुमनि बर' फिसाफोरा बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरजिनानै लादोंमोन दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इसुफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सोरबा दास सोरबा सयथियानो भट थुनो अर्डार होनो थाखाय दानानै होनाय जायाखै दिनैयो जों गोथां बास्तब प्रमाण मोनदों जेराव दानि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदोंना बुङाखैमोन दुलाराय बर' माहारिनि बर' फिसाफोरखौ खावलायगोना खावलायाखैमोन जे जोंनि बर' हारिनि माखासे प्रब्लेम इसुफोरखौ समाधान खालामनो थाखाय मावफुंनो थाखाय बै आमखा थामखा गुबुन हारिनो भट थुनो खावलायगोना खावलायाखैमोन खावलायदों दिनै दिपेन बर' बिथांखौ दुलाराय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा अथरिटि होदोंमोन नामा दिनैयो बियो गाव हारसिङै माबोरैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हाखो हा बे बाथ्राखौ जों सिम्पल लानाङा बियो जोबोद डेन्जारेस बियो जोबोद गेदेर बाथ्रा बियो हा बियो जोबोद गेदेर बाथ्रा जोबोद साननो गोनां बाथ्रा दिनै फैयै फैयै एसेबां थार्ड क्लास स्टेजाव मोनफैबायना बे दुलाराय बर' फरायसा आफादनि स्टेजआ जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि जानानै जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इसुफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सोरबा दास सयथियानो भट थुनो बिथोन होनाय मा बाथ्रा बेलाय मा बाथ्रा बियो बेनि आन्दोनि बेनिफिट्सआ मा बेनिफिट्स दं बेवहाय आन्दोआव बेनिफिट्स दं माने पार्सनेल बेनिफिट्स जायनि थाखाय बेफोरबायदि गनायजाथावै खोनासंथावै बाथ्राखौ एबसुनि दानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंलांदोंमोन थांनाय मोनसे समाव जोबोद लासिंसिंनि बाथ्रा दिनै बिथांनि खावलायनाय बायदियै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा देरहासार होहरदोंबो नाथाय दिनैनि बे समसिमहालागै जाय सयथियाखौ देरहासार होहरदोंमोन दिनै जोंनि बर' हारिनि मोनबेसे प्रब्लेम इसुफोरखौ मावफुंनानै होखो फोरमान हो दिनैयो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि सिगाङाव फोरमान हो जोंनो फोरमान नांगौ फोरमान हो दम दं फोरमान होनो हा लाजिनांगौ बे बाथ्राया जोबोद सिरियास बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन मिथिबाय जेराव आं दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंगोन दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा 2009 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ लादोंमोन आरो बिबानाव थाखांनायनि उनावहाय बिबानखौ लाखांनायनि उनावहाय बिथाङाबो बे नो बड'लेण्ड नो रेस्ट डु अर डाइ उइ वान बड'लेण्ड बे मुभमेन्टखौ खालामनो बिथाङाबो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन बिथाङाबो गोलाव सम बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोनदोंमोन आरो बिथांनि लिडिं खालामनाय समाव जोङो सा ससेयाव गोबां जोंनि बर' हारिनि माखासे पलिटिकेल लिडारफोरखौ बे बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेर समावनो माबा रायग्रावलाबायनायखौ जों खोनानो मोनदोंमोन बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समावबो माखासे पलिटिकेलि बाथ्राफोरखौ बिथाङा जों रायजो राजानि सिगाङाव माने ब्रेनाव माने सोना होबाय थादोंमोन बेनि बाथ्राफोरखौ जोंनि बर' हारिनि माखासे जाम्बा जथा जेबो रोङै लेखा फरा रोङै हारिनि थाखाय साननोल' गोरों सुबुंफोरा दिनैयो लाबाय लानायनि उनाव बेखौनो नंगौ सानबाय नाथाय बिसोरबो दिनै फैयै फैयै जेब्ला प्रमद बर' बिथाङा बे थांनाय बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि जाफैबाय एन्ट्रि जाफैखांनायनि उनावहाय दुलाराय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रानो बिनि आबुं सावगारिखौ दिनैयो फोरमान मोनबाय दिनैयो प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव दुलाराय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव खोथा बाथ्राफोरखौ होबोदोंमोन गोथाङै गोथां थगायगोना थगायाखै बेलाय गोथाङै गोथां थगायगोना थगायाखैमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाब्लासो गावनि दायरिखौ फुल स्टप खालामगोन होननानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव खोनाहोदोंमोन CM EM MCLA मिनिस्टार जानो थाखाय सोमावसाराखै होननानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि खोमायाव खोनासंहोदोंमोन दा बेफोर बाथ्रानि गेजेराव स्पेसियेलि आं CM EM जानो थाखाय सोमावसाराखै होननाय
बे बाथ्रा फंसेया बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जों रायजो राजाफोरनि खोमा सेराव ब्रेनाव सोनानै होनाया बेसेबां इम्पर्टेन्ट बाथ्रामोन। दा बे बाथ्राखौ नोंथांमोना दिनै जाज खालामनानै नाय। बै समनिफ्रायनो आंनि साइक'लजिकेल बायदि बिथाङा जायखिजाया सोरबा पलिटिकेल लिडारनि आन्दाराव बा बबेबा मोनसे पलिटिकेलनि आन्दाराव थानानै बिथाङा पलिटिकेलनि खामानिफोरखौ आन्दो आन्दोयै मावबोबाय थाखादों। दिनै जों फोरमान मोनदों जेराव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय जाबाय आरो बे बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसिनि सिइएमनि सियाराव जिरायनो खाबु मोनबाय। जायखिजाया जेरैखि जायाबाबो खायदा बोराय बाहायनानैब्लाबो प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसिनि सिइएमनि सियाराव जिरायनो मोनदों। जिरायनानै मा जानो? बिथांनि आखायाव जेबो पावार गैया। मा जानो? दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय मोनबोखानाय जाखिनि एसे एडमिनिस्ट्रेसन पावार एन्ड फांसन गोहोफोर दंमोन बेखौबो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों खोमानानै लाबाय, फाननानै फैबाय। दिनै बिथांमोना जास्ट फर सल'। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो होन, मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांखौनो होन, मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोनखौनो होन, बा स्पेसियेलि इउपिपिएल पार्टिनि जेसेबांखिनि माने पलिटिकेल लिडारफोर दङ दिनै बिटिसि गभर्नमेन्टखौ बिसोरो सालायदोंब्लाबो बा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि सियार पावाराव जिरायनानै दंब्लाबो बिसोरो गोसो बायदि माने मावनो हायाखै। पलिटिकेल पावारफोरखौ बिसोर बाहायनो हायाखै। बिसोरा जेबो सेटिसफेक्सन गैया। मानि थाखाय मिथिगौना? बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जायफोर पावार गोहोफोरखौ मोननांगौमोन बैफोर गोहोफोरखौ बिसोरो दिनै मोननो हायाखै, लानो हायाखै, लानो रोङाखै। जेराव बिसोरो दिनै स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव थानानै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ सालायहोजागासिनो दङ। स्टेटनि पारमिसन अर्डार अथरिटि मोननांगौ माने बिसोरो दिनै जेबो बाथ्रा जेबो खामानि मावनायखौ दिनै खोथा होनो हाया। रायजो राजा नोंथांमोन जेराव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा सान्थिनि गोजोननि 35 लाख बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै दिनै खामानि मावनायनि बाथ्रा, गोजोनखौ सोरजिलांनायनि बाथ्रा। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव थारैनो जुदि गोजोननि थाखाय खामानि मावदोंब्ला दिनै गोजोनखौ ब्रेक आप खालामनानै माखासे गाज्रि गाज्रि थासारिफोरखौ जों माबोरैहाय नुनो मोनबाय थादों। थारैनो जुदि गोजोननि खामानिखौ मावदोंब्ला बेफोरबायदि नुथायखौथ' जों नुनो मोनाङा। दिनै लाजिनांगौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा स्पेसियेलि नोंगौ रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि।